खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैहाय आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान टपिक लानानै फैदो। बेनो जादों जोङो खायसे गोदान YouTube चेनेल खुलिनानै बा YouTube भिडिअ क्रिएटरफोरा आरोना बिथांमोना मा मोनसे बा मोननै ओरै भिडिअ होनानै माने YouTubeआव सार्च खालामना नायो आरोना। बै सार्च खालामना नायनायाव जेनेबा बिथांनि YouTube चेनेल बा भिडिअआ फैया नुजाया आरोना, अब्ला बेखौ जों माबोरैहाय नुजाहोनाय खालामनो हायो बेनि सायाव आं सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा गिबियावनो दङ नोंथाङा मोनथाम भिडिअ आपल'ड खालामग्रोनांगोन नोंथांनि चेनेलाव। बेनिफ्राय बै भिडिअफोरा इउनिक जानो नांगोन आरो कपिराइट फैनो मोननाय नङा। बेनिफ्राय नोंथाङा बै भिडिअफोरखौ सानसेनि उनाव मोनसे सानसेनि उनाव मोनसे बेबादि आपल'ड खालामनो नांगोन। दा नैथियाव दङ नोंथाङा टेक्स्टआव नोंथांनि चेनेलनि मुंखौ लिरनांगोन। ओमफ्राय थामथियाव दङ एडभान्स टेगखौ नोंथाङा YouTube स्टुडिअ थांनानै खालामनांगोन आरोना। YouTube स्टुडिअ माने बै माबायाव YouTube चेनेल कास्टमाइजआव थांनानै नोंथाङा बेखौ सेटिंआव बानायना लायनांगोन। स' बेखौ आं दिन्थिगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गिबियाव क्रोमआव थांगोन, क्रोमआव थांबाय जोङो। जुदि नोंथाङा बे क्रोमआव YouTube गैखायाब्ला youtube.com सार्च खालामनो हागोन। आङो बे YouTube थाखानायखाय बेयाव थुना होगोन। जोङो YouTubeआव थांबाय। नोंथाङा जुदि डेस्कटप साइट बानायनोबा नै मोनथाम डटआव थु, ओमफ्राय नोंथाङा बेखौ डेस्कटप साइट नैखौ क्लिक बानायना लाबानो जाबाय। आंना बेयो क्लिक खालामनाय दंखायो, आं बेखौ क्लिक बानायथ'ला। स' नोंथाङा नैबे नोंथांनि प्रफाइलाव थुदो। नोंथांनि प्रफाइलाव थुयोबा बेफोरबादि फैगोन। बेफोरबादि फैयोब्ला नोंथाङा इउर चेनेल होननाय दङ, बे इउर चेनेलाव थांबानो जाबाय। बेनि उनाव बेफोरबायदि फैगोन। बेफोरबायदि फैयोब्ला कास्टमाइज चेनेल बेयाव थां। जुदि बिदि फैयो अब्लाना नोंथाङा नैबे सेटिंआव थांबानो जाबाय। नैबे गाहायनि लेफ्ट साइडनि गाहायनि सेटिंआव थां। बेयाव थांबाय, थांनानै नै चेनेल, बे चेनेलाव थां। बे चेनेलाव मोनगोन नोंथाङा बेसिक इनफु, एडभान्स सेटिंस, ओमफ्राय फिचार एलिजिबिलिटि। जों बेसिक इनफुआव नायगोन मा मा दङ। नै किवर्ड्स होननाय, नोंथाङा बेयाव नोंथांनि चेनेलनि मुंखौ लिरबानो जाबाय। नोंथांनि चेनेलनि मुंखौ जेरैबायसा लिरनो हायो नोंथाङा लिरना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा मा चेनेल बानायगोन बेफोरखौबो लिरबानो जाबाय आरोना। बे जाबाय मोनसे, बेयो मेन किवर्ड्सखौ नांथारगौ दे, किवर्ड्स। बे ओमफ्राय नोंथाङा नै आपल'ड्स डिफल्ट्स बेयावबो दङ दे मोनसे आपल'ड डिफल्ट्स। बेयावबो नोंथाङा मा टेक्स्ट होनो हायो। नै टेक्स्ट बेयावबो नोंथाङा नोंथांनि चेनेलनि मुंफोरखौ लिरबानो जाबाय। स' बेखिनियानो दिनै भिडिअआ बेखिनियानो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा माबा मोनसे इनफरमेसन बा इनफरमेटिभ मोननाय बादि मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामना गालांबानो जाबाय, लोगोसे कमेन्ट होदो। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै दावबायफैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, जाहाथे इयुनाव बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। स' दिनै भिडिअआ बेखिनियानोसै। बाय।